24 headlines दा बे रिपर्टेड निउज चेनेल खौरां बिजों बिनि मावथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय। जोंहा मोनसे आफाद दंखायो। दिनैनि दिनावहाय थांनाय बोसोराव दिनैनि गोथार दिन दिनैनि दिनावनो 23 आगस्ट खालिनो 2020 मायथाइयाव थांनाय बोसोराव बेखौ गायसननाय जादों। गिबियावनो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव गायसनथाय सानखौ बे दाननि गिबि खालारावमोन आरो जोंनिया 23 खालार आगस्ट दाननि जोबोद समायना जोबोद मोजां दिन दिनैनि दिना जोंनि मोनसे चेनेल जोनोम जानायनि थाखाय दुलाराय लखिमपुर जिल्लानि जोंनि बर' सुबुङानो बेवहाय गोग्गानाय मोनदों, देरहासार जानाय बायदि मोनदों। मानो होनबा बिनि सिगाङै जेबो खौरां बिजोङानो गैयामोन जोंखौ फोसावनो थाखाय। दा असमियानि रावजों माखासे रादाब बिलाइ दङ, बै रादाब बिलाइफोरनि हेफाजाबजोंसो फोसावबाय थानाय जादोंमोन। जों जेरै ओरैबायदि गोग्गानाय मोनदों, ओरैबायदि रंजानाय मोनदों जे बिनि हेफाजाबैनो बे पर्टेल निउज चेनेलनि हेफाजाबैनो जोङो जाबायदि रादाब बे रादाबखौ गुबुनाव फोसावजायो मोनदों, फोसावजादोंबो। बे लखिमपुर जिल्लानि मोनसे गोनां चेनेल होननानै बुंजायो। मानो होनबा जोंनि बे आफादाव नारायणपुरनिबो मावथिफोर दङ, सिमुलुफुरिनिबो मावथिफोर दङ, ओजों सुबनसिरि दैमा सेरसिम जोंनि मावथिफोर दङ। आरो माबा मोनसे जाथायफोर जायोब्ला, माबा मोनसे रंजा बाजा जायोब्ला, माबा मोनसे आफादफोर खुङोब्ला बेफोर रादाबखौ जों फोसावनो खाबुखौ मोनदों। आरो बयबो मिथिबाय, मिथिनो मोनबाय जे लखिमपुरावबो बे बगिबिल हालामनिफ्राय फोसावजानाय मोनसे निउज चेनेल दङ। आरो जोंनि थाखाय बे मोनसे गोग्गानाय। आं सानो आं श्री अब्रियाम बसुमतारी आरो आङो सासे फोरोंगिरि, लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद लखिमपुर जिल्लानि सासे आफादगिरि हिसाबै आं दिनैनि बे पर्टेल निउज गायसनथाय सानाव नुजाथिनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। बे प्राइम 24 हेडलाइन पर्टेल निउज चेनेलखौ जोंनि बे बगिनदि हालामावबो गोबां गोनांथि दङ। बायदिसिना जाथाय, बायदिसिना मेल मिटिं, बायदिसिना थासारिनि सोमोन्दै बे पर्टेल निउजआ गोबां बिहोमा दं। बबेबा जायगायाव सोरबा माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंब्लाबो बे पर्टेल निउजनि गेजेरजों फोसावनानै मोनसे राहा लामा दिन्थिनो हायो। बे लखिमपुर जिल्ला हालामनि बर'फ्रा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय बेबादि पर्टेल निउजनि गोनांथि दङ। बबेबा मोनसे जायगायाव माबा जादों एबा जानायखौ गोबाङानो बे पर्टेल निउजनि गेजेरजों मिथिनो हायो। ओंखायनो बे पर्टेल निउजआ रायजो राजानि थाखाय गोनांथि। ओंखायनो जोङो बे पर्टेल निउज चेनेलखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोबोरै नाजागोन। आरो जोंनि बे लखिमपुर जिल्लायावबो बे बगिनदि जायगायाव बे बगिनदि बर' साहित्य भवनावनो जोङो मोनसे स्टुडिअ खुलिनानै जों इयुनाव मोनसे गोदान वेबसाइट खुलिनानै जोङो जोंनि बे पर्टेल निउज बिफानखौ गोख्रों खालामनो जों गोसो दं। बिनि थाखाय आं आसा खालामो जोंनि रायजो राजाया गोबां हेफाजाब होगोन। आरो बे पर्टेल निउजनि गेजेरजोंनो जोंनि बे लखिमपुर जिल्लानि गेजेराव थानाय बे बगिनदि हालामनि एबा जोंहा बे लखिमपुर जिल्लायावनो जोंहा सिमुलुगुरि, नारायणपुर, लखिमपुर गासैबो बिथिंनि खौरांफोरखौ जोङो फोसावनो हागोन होननानै आं आसा फारियो। गोजोन्थों। गिबियावनो दिनैनि सेथि गायसनथाय सान लखिमपुर जिल्ला
प्राइम 24 हेडलाइन्सनि गासै रादाब बुथुमगिरिजों लोगोसे रादाब नायगिरि आरो गासै जोंनि बे जिल्लानि मावथिफारिया बिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। दिनै जोंहा नैबे पर्टेल निउसआ लखिमपुर जिल्ला प्राइम 24 हेडलाइन्सआ फैयै फैयै 1 बोसोराव आगान होबाय। दा बे हिसाबै दिनै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बगिनदि बर' साहित्य सभा भवनाव मोनसे बरायनाय हाबाफारि बरायनाय रादाब बुथुमगिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि माखासे मा सिस्टेमाव जोङो पर्टेल निउसखौ जौगाखां खालामनांगौ बा बोरै जोङो मोजाङै गोजौसिम लाना थांनांगौ बिनि सायाव एसे सावरायनाय जादों। आरो बेवहाय आङो नैबेखौ बुंनो सानदों जे जोबोद मोजां जादों दिनैनि नैबे जथुम्माया। आरो बिनि दारै जोङो सानै रादाब बुथुमगिरि फंबायमोनखौ बरायनाय जादों। बेवहाय जोङो 2020 मायथाइनि दिनैनि नैबे 23 आगस्ट दानाव जोङो नैबे जोंनिनो बगिनदि बर' साहित्य सभा भवनावनो जोङो बे आफादखौ जोनोम होदोंमोन, दाफुंदोंमोन। बे हिसाबै दिनै बोसोरसे जाबाय। बे हिसाबै गायसननाय सानबो दिनै जोङो खुंबाय। बेवहाय जोङो सानै फंबायमोननो रादाब बुथुमगिरि फंबायमोननो जोङो मान बिलाइ गथायदों। बिथांमोननि मुंफोरखौ फारि बुंनो नागिरदों। गिबियावनो जोंहा फार्स्ट रादाब साबसिन रादाब बुथुमगिरि महरै जोंजों मिथिजानाय बा बे लखिमपुर हालामनिनो जोंनिनो बे हालामाव मावनाय रादाब बुथुमगिरि हिसाबै मुस्रि कृपाचार्य ब्रह्म साबसिन रादाब बुथुमगिरि महरै 2021 मायथाइनि जों मान बिलाइ गथायदों। आरो लोगोसे जोङो साबसिन सावगारि सेबखांगिरि महरै जोङो मुस्रि मनरन्जन नार्जारि बेनोबो जोङो साबसिन सावगारि सेबखांगिरि महरै जोंनि जिल्ला आफादनिफ्राय बेखौ जोङो 2021 मायथाइनि मान बिलाइखौ गथायबाय। आरो इयुनाव जोङो माखासे जिथु मावनांगौ हाबाफारि बेखौ जोङो मोनफ्रोमबो आफादफोरजों ज' थानानै खामानि मावलांगोन। आरो आसा खालामदों जे इयुनाव जोंनि साननायफ्रा जाफुंजोबगोन। आरो जोङो निस्सय नैबे प्राइम 24 हेडलाइन्स पर्टेल निउस लखिमपुर डिस्ट्रिक्टखौ मोजाङै फोथांनानै लाखिनो हागोन। आरो गासै रादाब बुथुमगिरि फंबाय बिनानावमोनखौ आंनि खावलायनाय जे जोङो रादाब बुथुमनायफ्राव जाहाथे मोजाङै साननानै बा गावनि गोसोजों साननानै आरो माखासे बोसोनगिरिफोरनि मददजों खामानि मावनांगौ दं। जोङो बेखिनिखौ बुंबाय। आरो दिनैनि सानाव गासै जोंनि जि एसे हादों जोङो बोसोरसे जानायनि जिथु गायसनथाय सान फालिनायाव गासै जोंनि बेवहाय बोसोनगिरि महरै जोङो थाफानानै महेन्द्र दैमारि सार जों बरायनांगोन। मानो होनबा मोनफ्रोमबो आफादजों लोब्बा लानानै दिनै जोंनि नैबे पर्टेल निउसावबो गोबां बिहोमा होदों। आरो जोंनिनो बे आफादनिनो गासै मावथि जिल्लानि गासै मावथि बिथांमोनखौबो आं प्राइम 24 हेडलाइन्स पर्टेल निउस लखिमपुर डिस्ट्रिक्टनि जानानै बरायनाय जासिबाय। आरो लोगोसे दिनैनि बे मेला मोजाङै मोजां जाफुंनायनि थाखाय गासै रायजो राजानिसिमबो आरो जोंनि रादाब बुथुमगिरि लोगोसे इयुननि मोजां हास्थायनानै दिनै बे जथुम्माखौ जाफुंसार होनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय। आरो लोगोसे दिनैनि बे सावरायनाय जिथु आयदा बेखौबो जोङो सावरायनानै फोजोबबाय। बेखिनियानो।